लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। दिनैहाय आङो मोनसे भिडिअ लाबोलायनोसैलाय लोगोफोर। दिनैनि आंनि भिडिअआनो जाबाय नै आं ओंखाम ओंख्रि संनो थाखाय जगार लादों। दानिसो रानि बिफाया बाजारनिफ्राय बानायनानै लाबोदोंमोन नालाय मनानिफ्राय दिरुनजोब्बाय आङो नै बेयावहाय संग्रायाव। इनिफ्राय बाजै आलासि फैनो नागिरदों जोंहानि बाजै। इनिफ्राय बेखौनो आङो माने ओंखाम ओंख्रि संनानै रेडि दोनखानोसै। मोनफैथ'वाखै बाजैमोनहा, मोनफैसिगोन। बाजैजों राजाजों फैगोन, बाजैनि फिसाला। बेनिफ्राय दायो आङो संनोसै लोगोफोर। नै अमा बेदरबो लाबोदों, अमा बेदरखौ संहरनोसै सुना लानानै सरग्रोनोसै आङो दायो। ओमफ्राय मा संनाय जायो आङो मैगंफोरखौ दायो बासिनानै लानोसै। नै अमा बेदरखौ रुबाय आङो लोगोफोर। नै फेंफोना गोसोम ओंखारलायदों, एसे रुदबनानै लाबाय। बेनिफ्राय नैबेयावहाय बिलाहि संगासिनो दङ। रानिनि थाखाय रानिया एसे जाहोग्रोनो माने रानिनो, ओंखायनो आङो बिलाहिखौ एसे संग्रोबाय। नै मिरामिस रानिया दा आलासि फैनाय नालाय ओंखाम उखैगोन ना, दिरिद्राय जाबा ओंखाम ओंख्रिया आलासि फैबाथाय एसे दिरि जायो नालाय, बेनिखायनो आङो संग्रोबाय नै रानिनो। नै दाना आङो था गान्दा जावलायबाय नै लोगोफोर। अमा बेदरजों था गान्दाजों जानोसै। था गान्दाजों अमा बेदरजों संनोसै आरो माने आङो आलासिनो। ओमफ्राय बिलाहिजोंबो संगोन। नै आयु ससे जबोलायबाय नै आंना माबानाया बिराद गिदिरथार। बैयावबो गिदिर गिदिरथार दङ, बिराद बेदर माबानानै दङ माने। नैबे दरसेयाबो बिराद गिदिर जाखागोन, नैबे दरसेयाबो बिराद गिदिर जागोन। बिदिनो दरब्रै दरबासो बिराद दङ नैबेयावबो। बेखौ एसे फिसासिनखौ जावग्रोबाय आं। नै लोगोफोर दाना था गान्दाखौ संहरनोसै। हानानै सुनानै लाखाबाय आरामनो। बेनिफ्राय नै आलुजों बिलाहिजों बेनिफ्राय अमा बेदरजों होगोन। अमा बेदरा रुनानै सुखांबाय। ओमफ्राय नै सारायफोरखौबो जानजोब्बाय, गंनै गंनै संहरखानोसै। पियास हागासिनो दङ। नानियालाय नानियाव खालामबाय खोमा जानो अमा बेदरखौ माबायावबो होनोसै, मोननैयावबो होनोसै। फाजायावबो एवनोसै, बेनिफ्राय नै था गान्दायावबो एसे होनोसै। आलुखौ होनांसै। बिलाहिखौ दा दसे उनाव होनोसै आं। ओमफ्राय बेखौहाय खांनानै था गान्दायाव होग्रोनोसै। अमा बेदरखौ खांथ'नानै लाबाय। बेनिफ्राय नैखौ होना होनोसैलाय, माबाखौ था गान्दाखौ। बुरजाथार था गान्दाया खांथ'नो हालायाखै। बैयावथ' दे आगैजों जोंना आलासिया फैबाय नै। राजा देब ओरैनो हर देब। मामियाबो थांखो बैयाव। रानि सोर फैदों जोंनाव? दादा आबैमोनहानिफ्राय मा लाबोखो? राजाया जोंना आबैमोनहानाव थांदोंमोन सिला बोथाराव ना आजा ना? ओरैनो हरथाराखै नालाय। ओं होन। आबैया मा हरखो नोंनो? आबैया मा हरखो दे? जेबोखौनो हराखै। बेग हरदो। इलाय बेगा बा मालाय मुथु फुथुलु गोनांलाय ना राजा? नै मुथु फुथुलु। नै बाजिया
अबेखौ नांगौ ना सोंबायनो बिमाया ओमफ्राय बेखौनो मटु पटलुखौ नांगौ ना खोन्थाबाय आरो ए मुथु पुथलु मा इयो पेन्सिल ए पेन्सिल अ इदि माबा बायनानै हरदों माने बिमाया फ्लिपकार्टनिफ्राय ए बेनो 350 बक्सआनो ए रानिया मा मेथाइ जागासिनो जे सिरिनो मामियानो मा होनो ना जुस लोंगासिनो लोंलाय देलाय मामि जुसा बा माबाबो लाबोदों आंनो होगोन ना होआ इखौ बादामखौ आंबो जानोसै गरसे दै आजा नोंसो लाबोदों आंनो सोलाबदों ना ए आंनोसो लाबोखादों बादामखौ जुसा नोंसिनि ना दाबो लोंथाङाखै नोङो माबाखौनो जाजोब्बाय माथो नोङो साटनि बानायगासिनो बाजैया होथारदों हुनाया जानो सोलायदो गोथाव बानायखा होनलाय बाजैखौ गोथावथार बानाय एकदम पियास टियास होलायनानै गाजरा थोगोन ना थोगोनदां मोनसेयानो बुरजा जादों दाना होलाय एसे बुरजा जाबाय दा थाइबेंजों गाजर मोनबाय नै लोगोफोर आंना अमा बेदर आलु भाजाया दुन्दियाबो होबाय नै बरिया जाखाबाय आरामनो ओमफ्राय नै था गान्दायाबो जासिगोन दसे दोनबावनोसैखौ था गान्दाजों अमा बेदर नै जाबाय लोगोफोर ना बाजै अमा बेदरजों था गान्दायाबो ओमफ्राय बैयाव भाजा एवबावदों मा होनोमोनलाय लाव बिजौ भाजा खुदुना खुदुनाबो लगायदों एसे दे जाद' आजा ओंखाम जाबाय नै राजा मोनहा राजा बुरजा जादै आजा सोर पास जायो दे मामियालाय ओइ मामिनो लगायना होनांगौमोनहाय बावगारबाय आं गोथाव आंनि फिसा जायो गरसे ना आजा दे नोंहा बुरजा जा गोल लड्डू गोल फिसा जाफ्लानाय फटाफट जाखाङोलै नानिया नै लोगोफोर दाना ओंखाम जानो रेडि खुरजोबनानै लाबाय जोङो नै बाजैयाबो जिरायबाय जानोसै ना बाजै आं जानोसै जोंहा मोजांखौना रोजाबोयो गुवार मोजां ना जानोसै दाना माबायदि जाखो जानोसै ना बाजै गोथाव नोंलाय गोथाव जागोन जायाखै बाजै टेस्टि बरिया होनलाय गोथाव जादोंथ' आरोना था गान्दाया बिराद गोथाव जादों जागोन जोंहा गोबाव जाबाय थागोन गोथाव बेदरजों गोथाव जायो kok masih nunggu lagi belum kali mobil aja siapa nih enggak Bạn nói về đó sao này vậy? Không có lý không được mà. Bây giờ nhà bạn làm nhà bạn nói về đó sao? Anh gặp nó không? Bây giờ cái thôi ra đừng bà chị. Ông nói với tôi ạ. Bây giờ gì nè? Cái thâu ra đừng nằm lại bảo ăn bà gì xí con Alaska. Mami yang sana. Motor ke? Oh motor nunggu nggak? Gila ya. Ike. Oh bedo ke? Dia bukan aja. Bedo ke? Oh mam ke? Cari. Ingkara. Bukan orang lain yang snack yang boleh. Ini udah. Đừng kadang. थाइबेंजों गाजर साटनि बानायनाया बाजैया गोथाव जादों बरिया गोथाव
दाबायदियाव थाइबें जानो गोथाव मोनखायो ना गरम जाबाय नालाय लाव बिजौ भाजा खुदुनाबो होलायबावदों जोंना लाव बिजौआ थोजोबद्राया होननानै एसे खम जादोंमोन लाव बिजौआ गोथाव जादों ना बिदि मैद्रु माबा माबि बिदि लाव बिजौ माबा बिजौ ओंख्रिबाथाय बिराद गोथाव मोनखायो भाजा एवनायबा ना अमा बेदर जानोसै ना गोथाव अमा मेजेम ओंखाम जाखांबाय लोगोफोर जोङो इनिफ्राय ओंखाम जादों नै बैग्रिबो मोनजाबाय ओंखाम जाखांना बैग्रि जालायबावबाय ना जोङो जि गोथावखा बैग्रिया बारा गोखै गैया खोनाबाथाय आं बैग्रिखौनो जाफेरा बारा जाखाया ओंखाम जाखांना गय जानांगौआ बाजैया गय जाया बेनिफ्राय बैग्रिसो जादों दसे जिरायबाय नालाय जोङो ओंखाम जाखांनानै दसे जाबाय बेनिफ्राय बैग्रि जालायबाय आरो मामि नों मोगानसे मबाइलाव नों बैग्रि जानो जादो बेनिफ्राय नै जोंहाना एकदमबारे बालायाव गेलेजोब्बाय नै आजायाबो आजा इसोर ओरैनो हर देब एसे नावलाय बालायाव गेलेगासिनो दङ इसोरो बिदा बिनानाव गासिबो साथामजों नै सासेयाथ' माबायदि गेलेखादों इमान गिदिर जानानै बाबु माबा फिल्टार खालामना गेलेगासिनो दङ दै साप्लाय हरदों बा फिल्टार आरो फिल्टारनिफ्राय दै फसरगासिनो दं नालाय माबायदि आजा दै फसरबाय लाबोदो लोंसै दैया होमबा इस माबायदि मिनिलायदों नालाय ओइ नाहर मबाइलाव नाहर ओरैजाय फै ए अबस्था गैलालै सेस माबा मोसाना खोन्थालाय दे लंपेना मोसाना खिन्था होननायखाय नालाय माबायदि मोसादों मोजां मोसादों दुर्गा मारा देलाय आगैजों नोंजों मोसालाय खनसे ए आगैया मा खथ' मोसायो मा होनदों एसे मबाइल सिना होदों मबाइलाव नालाय नोंखौ नायलाय नों गुफुर गुफुर मा नाम नोंना राजा खिथालाय नोंनि नाम इंलिसाव होनदो इंलिसाव देवनाथारि हिन्दी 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 आया देब नार्जारि हिन्दीनो नामानो जोंना आजाना हिन्दी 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 जी चार्जर मा होनदों आं बुजियाखै ना मोजां खोन्था मा क्लासाव फरायो खोन्थादो दे नों मा क्लासाव फरायो आं क्लास LKG LKG ना UKG LKG मोनबाय एबार स्कुलनि नामखौ खोन्थादो UK स्कुलनि नाम मा नाम खोन्थादो इयाव नोंनि स्कुलनि नामखौ खिथालाय देलाय UK इयाव खिन्थाहरब्रा लोगोफोरनो नोंसिनि लोगोफ्रा मिथिगोन ना अ इनिफ्राय अबे स्कुलाव फराय खोन्था बेसे रेंक मोननाय नोङो Angry Pendorse ए आं 2 रेंक मोनबाय जाम्बा दे होमबा दोनसै दे आजा बाय बाय दे बाय बाय हाया माने मुनि खाफैलायबाय जोङो ना बाजै जानोसै दा मोनानि दा मोनायाव जानो माने मुनि खाफैलायबाय लोगोफोर नै माने मुनिया बाजैया खागासिनो दं नै माने मुनिया जि मोजां मोजांखा नै बारा गिदिर गिदिर नङा दै खिन्थु एसे फिसा फिसासो खागासिनो बाजैया जि रोजा दंखायो नै माने मुनिया खाखांबाय जों लोगोफोर नै प्लास्टिकआव बासिखादों आरामनो रोदा गारै गारै बेनिफ्राय दाना थांनोसै ना न'आव थांनोसै न'आव माने ओइ न'आवसो जालायबावबाय गावलांमोन हानाव हाबहैबावनोसै जोङो साहा लोंनो लेंहरदों गावलाङा बेनिफ्राय हाबनानै दाहाय थांनोसै न'आव साहा लोंखांनानै थांनोसै बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय